खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै एकादशी सान। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 आसिन 1431 मायथाइ एबा 20 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि साना रांखान्थियारि महरै मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा दाहारखौ सुख'नो हागोन। बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। माखासे सुबुंफोरा हाबा जानो हागौ। दावबायनायनि खाबु मोनगासिनो दं। दिनै नोंथाङा अनथोब महरै सम्पथि मोननो हागौ। वृषभ राशि। दिनै नोंनि सावस्रिया साबसिन जागोन। मावख'आव नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ समाव फोजोबनो हागोन। नखरजों सुटियाव मोजां सम हगारनायनि जाथावना दं। हारसिं सुबुंफोरनि जिउआव सासे जर'खा सुबुंनि हाबनाय जानो हागौ। रांखान्थि सावस्रिया नोंथांनि फारसे जानो थांगासिनो दं। मिथुन राशि। धोन बुथुमनाया दिनै नोंनि गाहाय जेंना जानो हागौ। नों गोहोखौ रैखा खालामनांगौ। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। नखरफोराव बांनो हागौ। बे समाव रां थिसननायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा राङारि खहा जानो हागौ। बे साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। गथ'निफ्राय मोजां खौरां मोननायनि नेरसोनफोर दं। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनो राङारि मुलाम्फानि इसारा होदों। फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरा मोजां मुलाम्फा आर्जिनायाव जाफुंसार जानो हागौ। गावारि एबा जिउ राहायारि जा, नोंथाङा बिबानफोरखौ मोजाङै मावगोन। नोंथाङा नखरजों मोजां सम बारहोनो खाबु मोननो हागौ। गावनि सावस्रि आरो जिउ लोगोरिनि सावस्रिनि सायाव नोजोर लाखिनाया गोनांथार। सिंह राशि। दिनै नोंथाङा गोदान हाबा जागायजेननायाव जाफुंसार जानो हागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि बेंकनि दाहारखौ सुख'नायाव जाफुंसार जागोन। मावख'आव दान्थे-बिदान्थेनिफ्राय जानगाराव था, नङाब्ला नोंथांनि मान-सन्मानआ खहा जानो हागौ। दिनैनि साना सोलोंथाइनि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। माखासे फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो हागौ। कन्या राशि। दिनै नखरनि सासे सोद्रोमानि देहाया मोजां जागोन। सासे मोजां खोनासंग्रा जा। नोंथाङा मावख'आव नोंथांनि रोंग'थिखौ दिन्थिनो मोनसे खाबु मोननो हागौ। बैसोगोराफोरा गोहोम खोख्लैनो हागौ आरो नोंथांनो गोदान बिबान होनो हागौ। दिनैनि साना रांखान्थियारि महरै मोजां जानो थांगासिनो दं। बबेखानि खरसाखौ सामलायनाया गोनांथार। तुला राशि। दिनै नोंनि रांखान्थियारि थासारिया दिदोम जानो थांगासिनो दं। गारिखौ बाहायनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा दुखु मोननो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सिनायमोनै सुबुंफोरखौ फोथायनो नाङा। दिनै नोंथाङा गावनि बिदा-बिनानावफोरखौ रांखान्थियारि मदद होनो सिगांबोनो हागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम बारहोनो खाबु मोननो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जानो हमबाय। गाननाय-जोमनाय बाहायनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा दुखु मोनाबो जानो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय हाबाफारिफोराव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ दालाफा। सानफ्रोमबो नोंथाङा नोंथांनि बिट मुंफोरखौ राङारि हेफाजाब होनो जागायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि सुबुंफोरजों मोनसे मोजां सम बारहोनो खाबु मोननो हागौ। धनु राशि। जुदि नोंथाङा रां थिसननो लुबैयो, अब्ला गिबियाव मोजाङै बिजिरसंनाया गोनांथार। दिनै माखासे सुबुंफोरा गोदान साख्रिनि अफार मोननो हागौ। फालांगियारिफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया नांलायनाया सुस्रांजानो हागौ। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाहागोदारि महरै माखासे खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंनि जिउ लोगोरिया गोदान साख्रि मोन्नायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। खामानि मावथायाव नोंथाङा एसे बांसिन खामानिनि बाहागो मोनगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरखौ मावनायाव माखासे गोब्राब मोनगोन। नोंथांनि गोसोआ बेवहाय आरो बैयाव खामानिफोराव नांथाबगोन। नोंथांनि माखासे गोजाम बेरामफोरा दिनै नुजानो हागौ। कुम्भ राशि। दिनै सासे गेदेरनि बेसेनगोसा सुबुरुनआ नोंथांखौ रां आर्जिनायाव मुलाम्फा होनो हागौ। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं।
नखरनि सासे लाइमोन सोद्रोमानिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। नोंथाङा मावख'आव नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ दिन्थिनो मोनसे खाबु मोनगोन। गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। मीन राशि, दिनै रांजों सोमोन्दो थानाय जेबो जेंना जानाय नङा। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथा लानो थाखाय दिनैखौ सायख'नो हायो। दावबायनाय समाव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा रांखान्थियारि महरै मोजां जागोन, नाथाय गोसोआ माबा मोनसे बाथ्राखौ लाना जिंगासिनो हागौ। गोसोआरि नारसिनथाय थानो हागौ। नखरजों बांसिन सम हगार। बांद्राय साननायनिफ्राय गोजानाव था।